बेबायदि रायखुसिजोंसो मानो हाबा होखोना औ मायाबीर जा मायाबीर औ मायाबीर मायाबीर हाबा हाबाया महाराजाखौ महारानिखौ होखारहरनो बेनि उनाव नाजाबावनोसैयाव महाराजाखौ होखार नांगौ आंनो राय उलाफा महाराजानि बोसोनाव सात थाला हाजो बारहोनानै दोनफैनाय जाबाय जोङो बे हाग्रा गेजेराव जेबो दाय गैया जोंहा
मायाबी दंना गैया जाखो नोंलाय आंनि फिसा मायाबिरा थैनो रोङा बे थैनो रोङा मायाबि मायाबि साबगौ नागिरलांनो सिगां आनान गसाइ सोरजिगिरि नायफिनहर आंखौ जखाथाम सानै हौवाफोरनि गोहो बोलो दङ आंनाव रावबो हाया आंजों दाङायाव नोंखौ दाङाबो नांनो रोङा हाबा हुखाबो रोङा जाबाय सानफ्रोमबो रायजाबायनाय जाबाय आइ आफाजों आंनि थाखाय जेबो दासै आब' नोंल' मोजां जाबानो जाबाय आगैलाय मुथि नोंनि दुखुखौ दान्दिसे जालदाब दोनथ'नानै आंनि महर गोहोखौ गोसोखांनानै मेथाइसो दोंसे खननो गोसो जाबाय आं आगै बे खनदो आब' आं मोसाफागोन साबगौ आगै बिदिब्ला मोसाफादो नों आंजों लोगोसे बयबो गिजोबाय आंनि हाबा हुखाबो रोङा खोनासं नोंखौ मासे मोसौनोसो हाबा होगोन आङो नै नोंनो मावै दाङै जाहोनो थाखाय बान्दा बान्दि लाबोखाबाय आङो जोंनो जाबाय थादो बेबायदिनो संबाबो बेनो आरो बुङाबाबो बेनो बे मुथियाव खोनासं आंनि जुलिनि थाखाय फोसाव होबाय आं स्वयंबर फेजेन हागोन नोंखौ जाय बेनो होनाय
작은 능투 아바 차발처럼 하라. 아래 허가는 해보는 작은 하드 가우세 그좀 사. 아우 나 당너는 능리 땅아 지리오 설렁해도 땅아 꾸고당 아르 네이베 만나봐니여 너네니 브라이 능투고 허바이 다시건 너즈 지금 괜찮아요. 지금 하다가 야 지금. 사드 아 능투는 너고세 Sapo apa? Pwede na bilay mo, Chi. Ano ba naman ni Paul? Pwede na bilay mo, Chi. 쪼벗 모자 도다라니 마이노 정부 당진의 언더라고 산라이 뱅기니 페이 페이드 페이 Here's how you do this video effect. Want to maximize profit probability and minimize risk in option strategies? Present. बेनिखायनो फिसा थैनायनि सिगां आं नोंनो फंनैसो बाथ्रा फोरमायनो सानदों बुङाफा मा बाथ्रा बियो? बाथ्रायाथ' बुंनोबो सानो बिखायाबो दोरखो दोरखो गावलाङो बुङाफा नों आंनो गासैबो बाथ्राखौ फोरमायलां होमबा खोनासं फिसा नों आंनि फिसाखौसो नङा मा होनखो आफा नों फिसा आं नोंनि असे फिसा नङा नङा नों आंनि फिसाखौसो नङा बिदिब्ला आंनि आंगो बिमा बिफाया सोर जाखो आफा फोरमायदो आफा आंनो गासैखौबो फारि फारि खोनासं फिसा जेला नों उन्दै सममोन बे समाव मासे कुकुरखुन्दा दाउआ आं थप फालिनाय समाव फैनानै गालांदों बेनिखायनो आं नोंखौ बे दिननिफ्रायनो फिथाइ सामथाइनि बिदै दौनानै नोंखौ फेदेरबोदों फोलावबोदों दुखारु नों जाबाय दुखारु राजा आरो दुखारु रानिनिसो फिसा नंगौ फिसा बिदिब्ला आफा दुखारु राजा आरो दुखानि रानिसो फिसा नंगौ फिसा नाथाय आफा दा आं बिसोरखौ बबाव नागिरनानै मोनबावनो आफा खोनासं फिसा नोङो नोंनि बिमा बिफाखौ मोनफिनगोन आरो आं नोंखौ आं बोर होबाय फिसा अराय सम नों देरहासार जाथों खोनासं फिसा आंनि देहाया
바라바라 문바영 라디오 투왕코 안산 작은 아파 초조도 아파 그 탄탈이 심랑나네 알을 설디기니 너만 고설지나니 나는 일시방 사절려 그렇게 앙코 캉나이 아파 보이라기 아버 태랑보이 아르 테이네스 스모 커마이랑든 비야 앙네 저는길이 비마 아르 비판이 쓰는데 디어 붕랑든 앙니 저는길이 비마 아르 비파야 두카루라다 아르 두카리 라니야 너는 나 비설코는 나게리 배시방고도 아주 하나마게 되니 라포스키며 참고 나 비설코는 나게를 랑는 거 잡아요 왜 farsidir 하오네 serba pegasını da belirlemedin sabdo bisinanı sundan ilanı kuzabıyan kımanay ay arı apan irayıcı kıl 생각 제발 다 쓸 수 있는 탐 스카우트를 하나 하고 비어 그 나라의 농업에 돈이 가지야 국고 가고 국고 한가라이 나라고 잡아 좀 뭐라더니 같이요 이 농업을 안해놓고 가고도 왜 시켰고 이봐 막하고 하는 시라고 막하고 사쓰는 시라고 대부분 털기야 그거 아무카네 그거 나는 그거 말을 거라 헤이 그거 헤이 나인이 바우다라다 매바라오 사르데 하유 바로 우리가 바라니 발전과 아 그런 거라가 해? 너우냐 벌 커나서 능천을 허내거나 많다고 하달파 바르나 허내 세양 능천을 미니오라 세번의 사랑도 콕시지 않고 왜 겁을 지고 니도 앙리밭에 콕시 보여 니네 사건을 퇴전하고 아르 니네 찾아못 나고 왜 겁을 지고 뭐하면은 고나이건 지고나요 와 산말사는 고나이 지금 지나가요 여전 보여 랑신이 박자코 너와 당에서 영 마하라다니 기억코 하저 랑느 난거 왕느 라이즈 난거 왕느 라 우라파 Kayfat, cabut kayfat jawai ko phone. Right coaster ko भेजा क्यों लावना ले? बंगोलम था, हमार को तो हमारा जने जो रेखा करो वही. Show.
무엇이 누구티야 압니까 바라 당바이 샤후와 마야비 아르 당바이 마하라니 아부 자꾸 연안에 라이크시 모르 오 싱스톰한 바양 라스 원더코 kayıpır. Üzerime kayıpır ağını şaya o. Bağdarada, mungda daniya. Yıkılanı, la yılananı karnı. Nor kasur. Kana song musu raja. Nangni rong Nasi wajah kau seza jepai. Ma? Nang bebadi sih? Ambil ki konong ah. Sabko. Nang ni kau naik ke nang ber. Mitibai ang. Maharani ko hukar nani chora. Nang ni sih. Sabko. Acara hom. Jauh nang gobla. Om musuh raja. Apa mojai bunga orang kau. Ayo nagar nani. Dollar yang kado. Bunga apa? Batai beri bacakan bekam mutiko. Aku saya nak cari kau. Cari je lah menurut saya. Om bau raja. Hujung be Maharaja kum geraga hai. Hukar betul raiju ni kai. Nangkau geraga hai. Sahab ko. Nang sar golek kau lebe jela. Boleh be nang sini bathayo. Masau raja. Bothai dania. Nene ganga danga. Hora rupa gasibu narka sunia kayo. Narka su. Rongnya pun. Mama kane boku. Raglu be right kosko. Bema, ojesin. Ada durcu. Macak nusir. Mana gagli dia? Masuk raja. Anang tangnya raunya kau. Kasih wangjang jatah jepot. Ada cebrabu. Angni saya besar hamla kalama bekom mucika. Ma, bidi sejabai. Oh, masih suni kapal, amni kapala. Bothai musuh raja. Nunggu apa cebari badan aku bekom mucika. Kadani kanai jomnoi. Soda rupa. Kana aku sayang ni apa ya? Ada dollar yang kalang bejoy porai jeni prai. Aku, abi rekos, laki deh, bolong karku. Angkaro mama bejoy jeni prai. Abi rekos, sanse semua, angmadi, alai silai janang nangbu. Sanse semua. Jeba betul ke yang kerana bersai kontrak. Right course. Betul capture. Naik ke number. Mablaba. Sanse semua.
abokw. Jaipur Raijani Raja Dukharuni. Jani. Angni akhayo. Raja. Maharaja Kasayang Dani Nipay. The Jaipur Raijani. 산초 바로 보시는 감정으로 널 가서지 흘러와 자이풀 라이전이 라자 잡아 했나니 마발 आपको करेगा है 그라도 하이놈아 महाराजा 자이풀 라이전이 제가 부탁이야 불매의 마발 가이즈프로 तेरे चिन्ह 응 카로 벌써 회마발 산초 바로 보시는 감정으로 널 가서지 흘러와 자이풀 라이전이 라자 잡아 했나니 마발 तेरे चिन्ह वाला था 라자 잡아야 되는 니 베비 자이풀 라이전이 자니야 창느서요 내 자이풀 라이전이 서하 마하라니 나기르 아파야 호빈이 에세마장 하척살이야 습나리 든프이크 호헐 먹하 이나이니 모자 하바 아파야 그랑 보사오드 앙니 소영벌 파티느 내 소영벌어 깡하근 땅아야 한국 대진느 하바하근 비느느 아유 사세 फरायमानसियानो आंखौ फेजेननो हायोब्ला बिजों माबोरै रायजो जानो आंलाय अह बिदिया जानाय नङा फैमा खालामनांसिगोन आं आंफोरनि साननायखौ हगारहैखोमानोसै आं फाथकसालिनि बिथांखौ 최무 라자 뭐 산정는 않고 앉았지 나이랑 능고 그 수자입라 엠국전원의 응탈만을 하고 영립의 화폭 살리니까 아르 그 수자입라 영립의 화폭 살리고 소핵 나라의 응칼라는 하고원 삽고 마하라다 마이바우르 수양 영리 아컬 아르 아크쿠 아르 비시봉 사자 후보나 하여는 앙리 사야 사하라 사자그 नोंथाङा बबेनि फाथकसालियाव जोबनानै दोनग्रा गोनों मा दायनि 스카우 카웨 자영 아니 허러 타영 하주 하그라모요 아라 디네 베땅이 토카이는 접단이 던져 불비영 내입에 파톡 살리야 사하라 जादों नोंथाङा थेवबो बुंफबबाय नोंथांनि महरा आंनि मेगनाव खोनासं जोहोलाव आफाया खौरां फोसावदों स्वयंवर खाथिनो बे स्वयंवराव फैदो नोंथाङाबो दाङायाव आंखौ फेजेननो हागोन जाय हाबा होगोन बिनोनो फैदो नोंथाङाबो
बे स्वयंवराव हगार हरनोसै आं दिनैनो दानो साबगौ बिनानाव नाथाय आं जे नांफेराखै दाङाखौनो नोंजों आं माबोरै दाङा नांनो हानो जोंहा दासि जोहोलाव बे फैसोल' हाथियारखौ दैब्लानो जागोन बे समावनो जोबखागोन आं नोंथांजों नाथाय महाराजायाथ' सिनायगोन आंखौ मोखां नुब्लानो बेवहाय आं माबोरै नुजाथिफैनो हानो जोंहा दासि जोहोलाव जोंहा दासि जोहोलाव जेबो गैया गिथावथा आंनो दङ नोंथांनि जोंहा दासि जोहोलाव आंनो दङ नोंथांनि हामबायसै बिर मुथि सैनाय जोबोद गोजोनग्लायबाय आं नोंनि रैसुमै देंखोआव दा थांनोसै आं आंनि थाग्रा हाजो हाग्रामायाव थादो बिनानाव दान्दिसे सम थादो आं फैसिगोन नोंनि स्वयंवराव साबगौ जोहोलाव आं फैबाय बिनानाव आं फैबाय बिथाङानो आंनि जिउनि मोदाय आरो देवसोर मानसोर दिनै सान्दुं बे लंथाथाफोरखौ बारनानै मा दं मा गैया नायनो महाराजा महाराजा सान्दुं आं गोसोआव बिबार लानानै बावहैयो सागोर दै सेराव बिदिनो बिमा खालिनाव जुदि बे सागोरखौ खालामाब्ला गोरोम थालाजों बिमा खालिखौ
먹는 잡으정 아카야오 비바 라이라이 벌비는 배 사번이 너희 새로 비마 통정 뭐하자 통정 뭐하자 Haydi Rumya Fer Nainizam 배 사고도 생생 코너니 발랑을 신경 너라이죠 haydi 나오냐 나오냐 배 왜 너희 생리 발라발이 없는 마우랑고 잡아정 비발코 벌 비난고 잡아정 비마 칼리나오 제주 정리 벌 비네요 배 잡을고 생긴 발라발이 칼라먹라 정리 사바사바 인정로 호텔 배 잡을지 모자이저 벌코 나오냐 배 멍청이 망구냐 나고 사바시코 나오냐 배 나좀 먹는 거 잡아 배 사거리 새로 정 이모까지 먹기가 이렇게 나오냐 배 나서 안궁나이 봉나이로 궁랑가 안 잡아요. 에지마카리 징징 발라버리 사람들 배 사거리 데이크 지도 징징 발라버리 크라마블라 지도 징징 발라버리 크라마블라 정는 사파 흰자 올라버리 배 사거리 모자이도 팔고 Lots of
खोनासं Namaste.
ramjathaurani maino maya mintina janaguru monokni deksin kahu buluguru bir jahara upainai simangdo soyom boro 남편은 수아미 심한그 nungbun udang 능구 수아미 vidibla vijabadai man masgram bir jahara 응두조이 마커우랑 만나네 페이드 뭐라죠 거이풋 뭐라죠 철기린 거이풋 베이버 앞을 보이니 뭐 나노 파리프라 나노 거이풋니 게리풋 타이라코 짜리죠 탕두조이 랑야 페발라리 수들리 사요 가거 보이드 탕 에렉트리 뭐라죠 탕뭐뭐 탕 프리카길라 앙브 사고 나긴 나머니 바지 타구마이 남고 잡아 앙브 बेटा प्रॉपर्टी में इन्वेस्ट कर ले प्रॉपर्टी में इन्वेस्ट कर बेटा म्यूचुअल फंड्स प्रॉपर्टी में इन्वेस्ट कर लो प्रॉपर्टी में शेयर्स में इन्वेस्ट करें ब्रो म्यूचुअल फंड्स प्रॉपर्टी प्रॉपर्टी फ्यूचर एंड ऑप्शंस 2 महीने में पैसा डबल पैसा Inside a tip of the penny stocks. Penny stock. Penny stock. बाकी का सर कहाँ है रे सबका ज्ञान करे परेशान That's why download HDFC's Guide, a new age all-in-one app जो बनाए आपको अपने दम पे एक्सपर्ट क्योंकि यहाँ सलाह वही जो आपके लिए सही HDFC's Guide बनो अपने दम पे एक्सपर्ट Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. Keju. ককা সেইটো আম সেইটো নলাগে মাইনা কিয়? তাৰ আৰু মোৰ লুকা ভাকু খেলাৰ পুৰণি সম্বন্ধ আছে আম চুৰ কৰিছে কৰিলে পঢ়া খোৱা খোৱা যদি গোটেই টাইম লুকা ভাকু খেলা খাবা কেতিয়া এই অভদ্ৰটোৰ আকৌ কি হ'ল ইমান উদাৰতা কিয় মজা খাই আছে আহি আছে একেলগে আম ছিঙিবলৈ এতিয়া লুকা ভাকু শেষ আসল আলফানজো রসালামেরে ভরা মাজা মন পরখি যায় উদারতা যোগায় 남고 잡아 앙브
여러 좀 농아 보내 좀 라는 공사배 좀 너로 라이 저거 마시면 배 너로 라이 지와라 안나 무슨 잡아 배 너로 라이 저 아우 그냥 아간 쳤더 너무냐 벌 가끔 무슨 좀 너로 라이 저거 사자로 와이니 나는 가서 나게 나는 가리네 나는 가서 나게 나는 가리네 오늘 놈은 나도 발이 불어. 그러니까 시대도 보여. 마침도